सासे फैजेनबाय आं दाननोसै र' खालामबाय आं आदसा फैबाय कमेन्टआ नायदो लाइभ फैफेराखैनो बियो सावरायदो नोंथांमोना लाइभ चेटआव होब्रा फोरोंनोसै आं नै फार्स्ट टाइम लाइभ बेनो मडारेटर हेल्प एभरिवन कमेन्ट हरजेनाखै नामा रावबो हेलौ इलाय कमेन्ट हरबाय था गंगा गयारि हाय बड'लेण्ड हाय फार्स्ट टाइम बे लाइभ फैदों नालाय आं बानायना होनो रोङा नालाय बेयो रायलायदो सानैजों फैनोसै ना आंबो थाबजोबनांगौ माथो जादों जादोंसै हाय बयबो हाय बुंहरदों मा ओंख्रि जाखोरा भाजिनो जोंनि ओंख्रिया दिनैहाय मोख्रि होननानै जों ओंख्रिसो होनो मैगं होनो ओमफ्राय सानजारिफ्रा मानिमुनि आलु भाजा ओमफ्रायहाय लावथाइजों दालजोंहाय लावथाइखौबो जोंना लावल' होनो टमेट' चटनी अच्छा मा मिलायदों सानै फट थांब्रायबाय नुस्लाबाखै ने हाय माब्रै दं अनसुला गयारिया रबिता बर' मा खबर मोजां अनसुला गयारि हाय माब्रै दं मोजाङैनो दं दैमारि जेक्ति हाय आदा बाजै हेलौ बिनिता बसुमतारी हाय जों आदा गामि बाजै गंसेखौ फै रायदार मिथिङाव मेहेरमोन फैयो आच्छा रमेश मुसाहारि निर्जय बाजै नों साख्रि मावनाया जोबोर नों नुगोना नुवाखै मेगना फरायदोलै बोसोर बेसे जाखो आं साख्रि मावनाया 5 बोसोर जाबाय आं 5 बोसोर किउट बाजैनो सागर हायनारि हाय बाजै सना मा खालामदों नै जिरायबाय दङ ओरैनो जिरायबाय थादों हाय आदा बाजै मा खबर आंनि भिडिअ नायबा नुगोन जास्ट दासो बर'जों बर' आं बुंफानोसैलै नोंनि चेनेलाव दे ना बुंना बर'जों बर' एफआइआर होलायनानै मा मोनो नोंसोरलाय बिदि बुङोना आंबो बेखौ बुजिगौ खिन्थु लाइफनि थ्रेटेनिं हरनाय ना फिसा खोथाफोरखौ लानानै गेदेर बानायलांबाय भिडिअखौ हास' होदेरनानै खायफा थ' जिखुनुआनो जाया सोरबा इन्डिभिजुवेलि खायफा बुंदों अबेबा नैबे पार्टिनि जानो हागौ गावसिनि पार्टिखौ माबानायनि बिदि नोंखौ सिगि हरदों अब्लाबो जेखियानो जाया अल अभार दा इण्डिया दानाथ' एफआइआर होनो हानाय रुल दं नालाय आउट अफ स्टेटबाबो कर्टआसो नटिस हरो नालाय कर्टआथ' अल अभार दा इण्डिया जेरावबो सोलियो ओंखायनो एफआइआर एबार बाजैनि दैदेननायावबो बाजैनाथ' बहुद सिनाखि दङ ओरैहाय लकेल जाहैबाय बेयो ओमफ्राय थांदोंमोन जाबोबाय अफिसारजोंबो रायलायबोबाय एसपि अफिसाव नार्जारी मा सोंहरदों आदा नोंनि जा समायनाखा सानैबो स्लिम स्लिमनो आदा एमजि नोंनि फेमिलिखौ मानो देखाया देखायगोन दाख्लै थांखांबाय जों गामियाव बेल'सो इटसेननि भिडिअ लाबोजोबजायाना उदालगुरियाव आं गानै थांबाय ओमफ्राय र' सोरबा माबा होदों जा समायनाखा सानैबो स्लिम स्लिमनो एआर दैमारि नामा माबा मोनदालै आं नायनो माथो बिराद दावरावनो मा नामा इख' जादों मा मैगं जाखो आदा आरो बाजै ओंख्रिया जोंनि मानिमुनि आलु लावथाइ दाल टमेट' चटनी always मा होनो नन भेज जानो बायो थ' मालाबा बेनिखायनो भेजबो जानो मोजां मोनो मा ओंख्रि जाखो आब' नोंनि हाबानि गिफ्ट आनबक्सिंनि भिडिअसो नायगासिनोमोन आं आच्छा मा नाम एनजिस नार्जारी बाजैनि मा बुंदोंमोन थांदोंमोन थाबनो बाजैनि स्पेकखौ आंनो हरदो आंनि स्पेकआ बादा अत दामि नङालै ओरैनो छोटी चापनो प्रब्लेम जायोना डिउटियावहाय मायावहाय लैथोमा बसुमतारी
माने बे गाज्रि कमेन्ट हरबाय थाखाय खर' सागौबा मेगन सागौबा खिन्थु कमेन्ट हरग्राफोरखौ टेनसन लानाङा गाज्रि हरग्राफोरखौ मा बुंदोंमोनलाय आं गेस सिलिन्डार बायदि हिनजाव लाना दुगा देखायबाय नायदो लाजिथाराबो लिरदों गेस सिलिन्डार बायदि हिनजाव आंखौहाय गेस सिलिन्डार बायदि जेबो दुखु मोना सोरनिबा थाखाय गेस सिलिन्डार लाबो मा लाबो इसोरनि होनाय महर मोखां मा खालामनायलै माने जा दं बेजोंनो सन्तुष्ट आरोखि ना नोंसोरबादि माने जाय लिहरदों हयथ' बियो मोजां नायनोबो जानो हागौ थ' मोजां मानसि मेरला दङ थ' नोंबादि मोजाङालाबो जा इसोर होनाय बेखौनो लानानै खुसि नायलो कमेन्टआ बाजै माथो चाटबो नाया न'फोरनि दैमालु ब्रह्म हाय आदा एन बाजै ओंखाम जाबाय ना जायाखै दाबो आच्छा जोंनि हरनि ओंखामाखौ जों जायाखै जास्ट संनानै बानदों सानसोरां मोसाहारि ब्लग हेलो फंबाय माबोरै खबरफोरा फ्रम मुम्बाइनिफ्राय आच्छा जोबोद मोजां आदा जाय लिरहरदों आच्छा मोजां गुपि कारजि दीदी मानो रिप्लाय होआ माने कमेन्ट्सफ्रा पुरानो फटफटनो थांदों नायस्लाबनो हायाखै माथो आदानि न'आव थाङाखै नामा माथो थारा निजेरा नार्जारि उदालगुरियाव थांनायालाय थांबाय गानै खिन्थु ब्लग लाबोनाय जायाखै आदा आरो बाजै नों आदाखौ बहा लोगो मोना खिथाहरदोलै सोर सोंदोंमोन निर्जय नार्जारि थ' नैबे नोंजिनि आदाजोंहाय आङो बड'लेण्ड थेरापि सेन्टाराव लोगो मोनदोंमोनलै फार्स्ट टाइम शानेश्वर मेरी হ্যাঁ কি হয়েছে বলো হ্যাঁ দাঁড়াও হ্যাঁ একটু পড়ে দাঁড়াও একটু পড়ে हेलो बाहाय नै आदा अफ्रिबो दंफैयो माथो 100k जाबाय आदा अफ्रि कंग्रेचुलेशन आरो मोनसे बुंनानै बना हेल'फ्रा जोंमायाबो एबारसो कालार होसिगोन मिथिगौ नों जोंमाया माखौ न'आ बिसिबांबा गोबाव जाबाय लुनानै कालारखौनो होआ 50k जायैखाय फिफाङाव एबार होसिगोन बे 50k जाबाय गुपिकारजि फरायबाय आं मालाबाबो केक खाफेराखै आं सोंहरगासिनो दं नोंनि 50k आव केक हागोन ना हाया डी बीटीवाई नार्जि मा ओंख्रि जाखो आदा बाजै ओंख्रिया खोथाखाबाय मानिमुनि आलु लावथाय दाल ओमफ्राय बजब बड़ गुड इवनिं आब' गुमै आंहा दासो मा सोंदों नोंनाव मेडिकेलनि फरायदों आं बुंलाखौ रेशमे गयारि अफिसार एमसी जाबा मानो उदै सायो आब' प्लिज रिप्लाय मी अच्छा मेंस्ट्रुअल साइकेल जायोब्ला ना मेंस्ट्रुअल साइकेल जायोब्ला खायसेने मा होनो बे हाल्का फुल्का सानायालाय बे नर्माल दै बयनोबो सायो माने चिंग्रि मानसिफोरने बयनोबो सायो हाल्का सानाया किन्तु जुदि एक्सेसिभ सायोब्ला अनेक समय जोंने मा होनो इउट्रासनि जे टिउब थायो दा बे इउट्रासनि आरियावहाय जे फेलोपियन टिउब थायो मा थायो बेफ्रावहाय जेब्ला कन्स्ट्रक्शन जाना थायो तो बे समावहायबो सायो ओमफ्राय खायसेने पिसिओडी पिआईडी बेफोरबायदि प्रब्लेमफ्रा थायो बिनि उनाव सायो दै तो बेफोरखौहाय नायनोब्ला गायनोकलजी डक्टर दिन्थिनानैहाय सोनोग्राफि खालामाला मिथिया पिआईडी बा पिसिओडी जुदि जाना थादोंब्ला ओमफ्राय मा बुंदों प्रबिलाल बसुमतारी माब्रै दं आब' मोजाङैनो दङ आदा I am Natur मख्रि दाहोनसै एबारनिफ्राय अच्छा एक्चुअली जोंनि बेंगलावहाय जों मख्रियानो होनो दे निजेनो माने आदत बियो जोंनि माने जेखुनु जायगायावहाय माने गावनि मोनसे प्रचलित भाषा थायो ना तो बेबायदिनो आरोखि जोंनि बहाय बेनो मख्रियानो होनो तो मख्रियाखौनो सिसिलिया मा होनदों बाजैनि रायलायनाय
एसे सोलोंगासिनो दं आं आदा and बाजै heavy खोनाखायो voice खौ बाजै thank you Cecilia and मा होनदों सुबुल नार्जी message read प्रेमा बरगयारी बाजे आदा एमजेनि फेमिलि ब्लग लाबो सम मोनोब्ला माने दासान्दि थांनाय जाथ'वाखै थ' माने आंनोबो डिउटि कन्टिनिउ सोलिबाय थादों दा बिनि जुनिनो जेब्ला जुदि थांनाय जायोब्ला अब्ला अबশ্যই लाबोनाय ओमफ्रायहाय मा बुंदों रामबिलास दैमारी मा ओंख्रि बाजै सना आच्छा जोंनि ओंख्रिया मानिमुनि लावथाय दाल टमेटो चटनी अच्छा सुदेम बसुमतारी बाजै किउटी थैंक यू सुदेम बसुमतारी मदला सिमां मा होनदों मतला अच्छा जाय हक आंनि उच्चारणा जायाबो जानो हागौ एडभान्स 50k आबो थैंक यू सानसुमै बसुमतारी हाय ब्रादार सुरास्तनबो दंफैयो माथो गुपी कार्जी दीदी आंखौ रिप्लाय होआ मानो गुपी कार्जी रिप्लाय होयो मा सोंहरदोंमोन दहायनि नोंनि क्वेश्चनखौहाय आं नुवाखै गुपी कार्जी जोंनि बेंगलावनि नामा आदा उफ्रिया माथो सिरि जाखो नुदोंलै आंखौ हिन्जावनि लाइफ ना जेबो बुंनो हाथ'ला आं बिनि पारमिसन गैयाबा बाजै माथो चेटबो नाया नायगासिनो दं डी बसुमतारी नार्जिनारी फटफटना थाङो दा बुंस्लाबनो हाया যোগেশ্বর বড় হ্যাঁ ঋষিকা আমি শুনতে পাচ্ছি একটু পরে কথা বলবো তোমার সাথে হ্যাঁ হ্যাঁ আমি ফোনে কথা বলছি একটু পরে কথা বলছি দাঁড়াও Suraston Vlogs Happy Family Ada Bajai Thank you Pranima Nijira Narjari Oi Ada Bajai Mathe Adani No'aw Thangnaiyakhै Nama Mathe थांनायखौनो नुथारा माने हाबा मोनजाबावनाय बेखौथ' आं एक्जेक्ट मिथिले खिन्थु आं थांबाय आं उदालगुरियावहाय ओमफ्रायहाय दे मालाबा थाङोब्ला अबশ্যই आङो ब्लग लाबोनाय ओमफ्रायहाय रमेश मोसाहारि फैदे सानैबो राइडार परिनिमेति मा बुंदों परिनिमेति गाव रबिबार खालि फै तार मेहेरमोन फैनो आंनि उच्चारणा जायालै माने एक्चुअली बड'नि एकदमनो लिरनायफोरखौहाय आं बिराद खस्थ'यै फरायो इट्स मी दैमारि जा समायना नुखाबाय बाजै थैंक यू इट्स मी दैमारि बिनिता बसुमतारी मा ओंख्रि जाना मोजां मोनो नों मा ओंख्रि जानो मोजां मोनो नों बाजै आं भेजिटेबल जानो मोजां मोनो ओमफ्रायहाय चिकेन बोलते लकेल चिकेनबो मोजां मोनो आं जायो गाथोनखौनो जायो आङो जायो ओमफ्रायहाय मिस्टार परेश बसुमतारी हेलो आदा बाजै हेलो मोगथां सरगियारि गाज्रि कमेन्ट खालामग्राखौ खोमा होनाङा आब' यस बेलाय नंखागौ गाज्रि कमेन्ट होग्राफ्रालाय होग्राफोर थाखायो बेखौलाय जोंलाय माथो खालामनाय ना जतटा हायो जों लाइफआवहाय एभयड खालामनानैहाय सोलिनांगौ निर्जय नार्जारि लोगोफोर बाजै नों आदाखौ बहा लोगो मोना आं खोथाखाबायना दहायनो आं रिप्लाइ हरखादों नोंनिखौहाय आच्छा AR दैमारि सानफ्रामबो नायनो नेयो फंबाय नोंसोरनि ब्लगखौ आच्छा माने आंनोलाय बेनोलाय लाबो बियो एभरिडे माने डेइलि ब्लग्सखौहाय लाबोनो चेष्टा खालामो ब्लग्स बा जिखुनु भिडिअखौ लाबोयो बियो एनिथिं माने लाबोलाबायो खिन्थु आंने एसेनो समस्या जायो मालाबा माने डिउटि थाङो माबा गावनि पार्सनेल खामानिफोरबो थायो सानफ्रोमबो लाबोनाय जाया एन्थनी नार्जारि माथो ओंख्रि संखो बेवाइफोर आच्छा
जोंनि लावथाय दाल ओमफ्राय जोंनि लावथाय होनोलै ओमफ्राय टमेट' चटनी मानिमुनि आलु भाजा बेवायफोर आलु आलासि जानो लेंहरदो एमजि ब्र नोंखौ मोजां मोना मानसिफोरा नै 277 नायनायाव 66 ल' लाइक नंगौ नामा बिदिसो नयन बसुमतारी मा खालामदों बाजै खाम जाबाय नामा दिनैसो लाइभ फैबाय नामा औ नयन बसुमतारी आं दिनैसो फार्स्ट टाइम लाइभ फैफेरदों रोङा बेबो बेसो फोरोंदों नै बिनिल ब्लग हाय मा खबर मोजां बिनिल मोगथां सरगयार ब्रादार थेंक इउ अलवेज लाइक गोसो गोरबोनिफ्राय प्रेमा बरगयारी आदा एमजिनि फेमिली ब्लग लाबो औ थाङा जायोब्ला अबस्यय लाबोनाय दा सान्दि थांथ'आ जायाखै कानिन बय मा कानिन बसुमतारी this is restricted अच्छा गमस्रां बसुमतारी उन्दुबाय नामा बाजै उन्दुथ'वाखैलै नै लाइभआवनो दङ नोंसोरजोंनो रायलायगासिनो सिसिलिया आदा एमजे नोंनि लाइभ खनसेबो नुवा सम मोनना नोंनि लाइभ फैना आबार हले नागारा खनसेबाबो फैनायनो बेबो समब्रित बसुमतारी आब' नों मा जब मावो आङो नार्सिं अफिसार औ मा नाम प्रियारिका मुसाहारि बाजै अन्थाव बाथाव नों थेंक इउ प्रियारिका अप्रि दैमारि हेल' बाहाय बेखौसो बुंहरबाय होनदां बेवाइफ्रा मा होनो नैबेनिफ्राय नायनो कमेन्टखौ हास्लाबा जाबाय नैबेनिफ्राय बाजिया मा होनदों निर्जय नार्जारि लोगोफोर बाजै आदाया मा मावो बाजै आदाया मा मावो ना मा होनदों बाजै आदाया मा मावो निर्जय नार्जारि नोंसिनि बेंगल नामा खिथाहरदो আচ্ছা आदाया হচ্ছে ডেইলি इदिनो नै ब्लगिं मामा लाबोयो ओमफ्रायहाय इदिनो माबा माबि माबाफ्रावबो बियो पार्टनारशिप नो मा होनो इदिनो माबा माबा इनभेस्ट खालामनानैहाय मावो आं जबखौ मोजां मोना एक्चुअली बेहा जब लाभार आंहा बिजनेस लाभार सन्दन नार्जारि दालाय बहा दं आब' सना दिनै डिउटी गैया आब' सना अच्छा आंने लास्ट नाइटआवहाय नाइट डिउटीमोन थ' दिनैहाय आंने डिउटी गैया गाबोन फिर से डिउटी आरोबाव दा आङो आलिपुरदुवारजों थायो आंनि पोस्टिंआ माने मालाबा जोंने सोलायगासिनो थायो सिलिगुरियाजोंबो थोनहरनो मालाबा ओरैहाय जलपाइगुरि साइडनाजोंहाय ओमफ्राय मालाबा दिनसै ओमफ्राय निर्जय नार्जारि लोगोफोर बाजै आदाया मा मावो खोथाखाबाय आङो अमृत बर' आंनिखौ मा बुंला ना मा बुजियाखै आं माने मा बुंदों बे अमृत बर' आंनिखौ मा बुंला नामा आंनिखौ मा बुंला नामा गावनि नामखौ लायाखै अच्छा अमृत बर' औ अच्छा ओमफ्राय एफएफ गेमिं स्टार नम्बर 1 हेल' बुंहरदों नेचार बिउटी हेल' जी स्केल बसुमतारी मा ओंख्रि जानाय आदा बिराद मोजां लावजों दालिजों मा मिक्स खालामनानै बिराद गोथाव जादों संनानै दोनदों दा जानांसिगोन आं आदा एमजेनि भिडिअफोरखौ नायनो मोजां मोनो दादा जनारामजों जों गामियाव बेरायफैबाजै दादा प्लिज अके थांला बेरायहैनाय र' नयन बसुमतारी अतुल दैमारि बेबी प्लानिं दे बेफोरखौहाय मिथिनाय उनाव बेफोरखौहाय
दानो गाथोनखौबो बुंजाया ना RB channel hi Baje so beauty thank you Padma Maji what language yeah it's our language Boro language yes nature beauty Bengali ni pun nana kada bahasa sesa panai kemana dan na oh Bengali ni orang lekas no live ini আজকে আমি লাইভে এসেছি আর আমাদের নিজের মাতৃভাষাতে আমি কথা বলছি এখন কারণ আমার প্রচুর ভিউয়ার্সরা মানে আমাদের ভাষাতেই জিজ্ঞাসা করছে আমাকে সবাই কমেন্টসে লিখছে কমেন্টস পাঠাচ্ছে আমাকে তাই আমি বড় ভাষাতেই আমি কথা বলছি ঠিক আছে কেউ যদি আমাকে কমেন্টস করতে চাও কমেন্টস করতে পারো আমি পড়ে নেব অতুল দৈবানি বেবি প্ল্যান মনে সংবাই थाब-थाब pinman huyo itu pra mana ni joy nursery logo hi abo sona hello nai mama phiding dei थाब-थाब na phuye naislap na haya sudem bosumatari baje ese motivate khalam horlai angko life o success janai ni acha sudem bosumatari देखो लाइफ हाय नोङो माबा मोनसे जुदि जानो सानदोंब्ला नोंने मोनसे गोल एन्ड टार्गेट ओरिएन्टेड जों अलवेज जानांगौ जों जुदि माने जोंने साननाय हनाया जों चारिदिके जुदि जोङो फैलायना दोनोब्ला आं बेखौबो सानो बेखौबो जों इदि खालामला खिन्थु जानाय नङा नों जेब्ला मोनसे सानो जे आं लाइफआवहाय माबा मोनसे आं जानाय तो नोंनि गलआ सब समय नोंनि टार्गेट ना बेखौनो नोङो हास्थायनाङै जे कोनो सिचुएशनानो फैया माने जे कोनो अवस्था जे कोनो जेसेबो बे परिस्थितिया माने सिचुएशना गाज्रि जाया मानो तो नोंनि गोसो सिंनिफ्राय नों हास्थायनाङै चेष्टा खालामनाङै अनेक समय नोंनि लाइफआवहाय नोङो ओरैबादिबो जानो हागौ समय फैनो हागौ जे नों जे समावहाय माने आं निरुपाय माने आंखौहाय हेल्प खालामग्रा रावबो गैया आं हेल्पलेस नों बेबादि फिलबो जानो हागौ लाइफआवहाय तो गरिब दुखी मानसिफोरनि थाखायहाय माने गावनि आथिङाव गसंनायाबो खुबि कठिन जायो दिनै गाबोन खारन टाका फैसाबो मेटार खालामो किन्तु नोंनि गोसोआव जुदि जुनुन बे गोसोआवहाय जुदि नोंनि मोनसे साननाय दङब्ला जे आं माबा मोनसे मावनाय नोङो इसोरनाव फोथायनायजों लोगोसे नोङो हास्थायबाय था हास्थायनायावहाय जेब्लायबो माने मोजां फलखौ मोनो ना मोजां फलखौ मोनो आरो मोजां जुदि नोङो मार्क्स केरि खालामनो हायोब्ला दिनै गाबोन अनेक फेसिलिटि मोनो तो बेफोरनि गेजेरजोंनो नों लाइफआवहाय आगायलांनो हानाय Ranjia also I am from Karbi Anglong Lanking okay Ranjia Bosumataри ओमफ्राय मा होनदों सोरांसा बसुमतारी बाजेखौ सिन्दुर लानाय नुवाखै आं खोन्थाहरलाय एक्चुअली माने बयबो मोनसे माने जिखुनु संसाराव जों थासान्दि मोनसे जों रिलिजियनखौ मोजां मोनो बा सिबियो जोङो बिदि नङा जे जों मोनसे धर्मखौ सिबियो माने जों मोनसे धर्मनि मानसिफोरखौ माने जों मोजां मोननांगौ बिदि नङा जों ससाइटियाव थायोब्ला जों अलवेज जों बयजोंबो मिला मिसा खालामनानै थानायासो बयनिस्राय देरसिन अनलायनायासो बयनिस्राय देरसिन होननानै बुङो दै प्रत्येकटा धर्म शास्त्रआवनो बेखौ फोरोङो अनलायनाया बयनिस्राय देरसिन धर्म तो बिनि जुनैनो आं जेमन आं ख्रिस्टान तो बिनि जुनैनो जोंनि बादियावहाय जोंनि आरियावहाय आरोखि जोंनि डेनिमिनेशननि हिसाबावहाय जोङो सिन्दुर थुवा तो बिनि जुनैनो थुवाखै आरो बेवहाय गाज्रि मोननाङा सुजु बसुमतारी 50K जाबा मा जाहोगोन आब' 50K जाबा लोगो मोनबायोब्ला जाहोनाय मिस्टी अवश्य महान किशोर न मिजिं ब्लग बेबी लादो आदा बाजे सानगोन र संदन नार्जारी जोंनि चिरांनि भाषाजों एखेथार नोंनि बुंनाय रावफोराबो जोंबो थावथाय बुंखायो लावथाय बुंखायो अच्छा चिरांनिजों एसे मिलायखायो
karena माने आंनि मामामिनि न'आबो चिराङावथ' आं गोरलै समावहाय खिन्थु चिराङाव गोगोम थाबाय थायोमोन दै चिराङाव प्राय समावनो थाङोमोन आंनि आब'नि न'आवहाय Purnima Brahmo hello abo Mr. Bodoland cartoon 2 hours ago खबरा मोजां ना बाजैनि रायज्लायनाया बर'नि सियर रायज्लायनाय खोनाया सोलों बाजै सोलोङो खिन्थु प्रत्येकटा जायगायावहाय गाव गावनि भाषानि मोनसे टान थायो थ' बेनो जों गोरलैनिफ्राय जिहेतु जों जि जायगायाव थायो बे हिसाबैनो जोङो टान जालांबाय दा बेनो थाबाय थायो आरोखि ना थ' गोबाङा बुंलायो थ' जेरै रायज्लायो बिदिनो मोजां खोनायो थ' अलवेज माने चेष्टा खालामो जेन' मोजांनिफ्राय मोजांसिन बुंनो नाचार बाति ना मादों हाय हेल' माब्रै दं दालाय नानि मोजाङैनो दङ आब' ना दादा मिथिले नाचार बातिनो अनमोल कुमार दीदी कहाँ से हो अनमोल कुमार मैं अलीपुरद्वार से हूँ अच्छा hello how are you both we are fine Cherbilai Purnima Brahmo hello abo dang cherba pranay ma dang bishut nam nudlai langlai mate thap na thanga hey ma bungdang bi effortcal mate bungdang bujiakchi anga crazy Nivedita Narjinary ko sinayo nama abuwa Nivedita Narjinary nang to hoyto ba नुयोब्ला सिनायनोबो हागौ खायसे मानसिफोरखौहाय आङो नामफोरखौहाय गोसोआव थायालाबो खायसेखौहाय मोखाङाखौ गाथिगारनाय नुयोब्ला सिनायनानै थायो गावनि खाथि खालानि जायगानि मानसिला आरो गोजाननिलालाय बुंनो हाले प्रचुर मानसि दिनावनो गथ' मानसिजों लोगो मोनो ना अनमोल कुमार हाय हेलो जुमे स्वर्गरी अच्छा रंजिया बसु हाय आब' सना मा ओंख्रि संखो लावथाय दाल ओमफ्राय मा मोनलाय टमेट' बाथोन मानिमुनि अमृत बड़ो सिंदूर को ऐसे गिदिरला सिंदूर नुवाखै बाजा सिंदूरानो फुन्ना अमृत ब्रो मनोज मधुकर अच्छा मोगथां स्वर्गिरि आदा एमजे आंनि कमेन्टखौ नायलाय मोगथां स्वर्गिरि नोंनि कमेन्ट्सखौ नायनो थिनदों नोंखौहाय नायनो थिनदों कमेन्ट्स एमबी ब्लग कमेन्टखौ नायलाय हेशटेग हेशेस लिरबाय मा कमेन्ट हरदोंथाय आं बेलेग बुस्थुसो नायगासिनो एन्थनी नार्जारि उन्दुनो ओंखाराखै नामा ब्र उन्दुनो ओंखाराखै नामा सोंदों नोंखौ क्रेजी निवे ब्लग नामा मोनबा मा होनदों निवे ब्लग नामा मोनबा वेस्ट बेंगलनिनो निवेदिता नार्जिनारि अच्छा निवे ब्लग अच्छा दे ना सार्च खालामना नायनाय एमजे आदा नों मा होनदों फरियादो दे कमेन्ट्सखौ फरायदो दे दा नायगोन आं र' हेलो बाजै मा ओंख्रि जाखो ओंख्रियाथ' जायाखै दाबो संनानै दोनदों जास्ट आब' नोंनि रायज्लायनायखौ मोजां मोनो थेंक इउ बे गावनो फात्ता गैला बे बेसेबां गोबाव 5 मिनिटल' फैगोन आं लाइभआव होनदोंमोन लाइभआव गोबाव जालानो र' कमेन्ट नायनानै फात्ता मोना फट थांबाय थायो गुपि कार्जी दीदी समय मोनला आंखौ आलासि लिंहर आंबो उदालगुरियाव दं अच्छा दिदिया बेंगलाव थायोलै दिदिया उदालगुरियाव गैया आं उदालगुरियावथ' गैया उदालगुरियाव थांबाय आं गानै आलासि जानो किन्तु आं थानायाथ' बेंगलावनो थायो कारन आंनि डिउटिया बावनो माने गानैल' कर्ट मेरिजआव थांनायावथ' फैबा थांदोंथाय गानैबानो थांदों कर्ट मेरिजखौनो औ
Pandit Pradeep Ji Mishra. Hi, please my name speak love. Ma kebujiak ciang. Hello, Pandit Pradeep Ji. JK channel abo. Shem Singh. Hi. Priti Narjinary. Mini dang. Acha. Ajay Rakhi Chini. Ang comment sa club na thang bra. Nangni रायलायनायखौ जोबोर मोजां मोनो. Thank you. Love from Chirang JK channel. Thank you. MG Boro Queen. Good night. Good night say. आंबो गोबाव जाथारबाय. जानानै लोंनानै उन्दुदोनि ने गाबोन डिउटि दंबो. तो 9:53 जाबाय नै. बयबो गोजोनै था सुखुयै था दोनसिगोनदां बेबो. मा होनदों दादाखौ ख्रिस्टियान बायदि नुथारा बाजै. एक्चुअली आङो माने हिन्दु फेमिलियावनो देरबोनाय नालाय फार्स्टआवहाय एक्चुअली फार्स्टआव जोनोमनि उनावहाय आयंआ लांदों आंखौ आंनि आइनि बिब'आ ओमफ्राय आबै आबौजों दोनहैदों फरायनो ओमफ्राय जेब्ला लवार क्लासआ जोबो बिनि उनाव आरो फैबावलायबाय बाबानि पेरेन्ट्स आरो बिनि उनावहाय एसे जेब्ला क्लासआ देरलाङो अब्ला अट'मेटिकलि आं उन्दैनिफ्रायनो माबाखौ मोजां मोनोमोन नालाय बिजनेस मावनानै मानसिफ्रा फ्रिडमाव थायो न' डाउट टेनसनबो दङ बिजनेसाव ओंखायनो आं क्लासबो लायोमोन आं बबे स्कुलिंनि उनावहाय जोबनानै कलेज जेब्ला गाजेनो बिनिफ्रायनो बबाव चान्स मोनो बाव आं प्राइभेट सेक्टरफोरबाबो पार्ट टाइम खामानिफोरबो मावोमोन आरो 3000 4000 मोनबाबो खाफिमोन आङो बै समाव बिराद खुसि बेजोंनो ओमफ्राय सारमोनखौ बुंनानै दोनखायोमोन आं बेलेगनिया बेलेग मा मेटार आं मिथिया सार खिन्थु आंहा बिदि प्रब्लेम आं मोजां मोनो मावनो क्लास बारा लानाय जानाय ना खिन्थु आं आंनि लाबोनांगौ मार्क्सखौ आं लाबोगोन होननानै बुङोमोन आं ओमफ्रायहाय आं लाबोयोबोमोन मोजां पासबो जालाङोमोन ओंखायनो इसिबां बारा माबायामोन आरो नङाबाथ' एटेन्डेन्स गैयामोन एग्जाम लिरनो मोना मायामोन नालाय बिदि थ' बिनिफ्राय देरै देरै दा नै ओरै आउट थायैनो बेखौ लोगो मोनफैनाय थ' हिन्दु फेमिलिनिफ्राय देरबोनाय आरो ख्रिस्टियानबो लगायबाथाय ओंखायनो आं रावनिबो धर्मखौ बासिया एक्चुअलि आङो एसे ससियेल मिडिया इउजार दाथ' मालायनिखौबो बिनिखौबो बयनाबो जाय फोथायग्रा गावबागाव फोथाय आं रावखौबो बेखौ फोथायनाङा बेखौ फोथायनाङा होना माने बेखायनो आं मालाबा हिन्दुनि प्रग्रामबाबो देखायहैयो भिडिअफोरजों आरो आंहा मोनसे दा टारगेट लानाया जाफुङाखै बे जाहैबाय सिगांनिफ्रायनो टारगेट दंबाय थायो खेराइ मोसानाय बे सिखा गोबौआव गाखोनाय ओरै खालामनानै दाउआ हारसिंनो बाब्राबलायनाय ओरै मस्रायनाय बिदि खालामनानै पावारफुल ना बेबो मोनसे साननो गोनां माने दौदिनि सिखारनायाव मोसानाय सिखा गोबौआवनो गाखोना मोसायो बेयाव बौआ होमबा साननो गोनां बेखौ आं भिडिअ लानो गोसोथार आरोना माने एक्सप्लर खालामनो ओमफ्राय सिखना जाहारावहाय बोसोराव खनसे थाङो होननानै खोनादों आं सिखना जोहोलावनि बै दाबो दङ हाग्राबारियाव बेवहायबो आं थांनो गोसो बे जाफुंथाराखै आंना जागोन सानदों आं गासिबो धोरोमखौ एप्रिसियेट खालामो आंहाबो आंनि धोरोम दङ अब्लाबो धोरोमाथ' रावखौबो बेखौ मुगैलायनो फोरोङा नालाय गराद्राय देखायनानैबो लाब गैया गावनि धोरोमाव नोंनि फोथायनायाबो बेसेबां गोथौ खिन्थु मानसि हिसाबै बयखौबो अननाय धोरोमा बेखौ फोरोङो नालाय मिलायनानै थानायानो गाहाम आरो न' डाउट मालाबा जोङो मानसि हिसाबै रागा जोङो दुखु मोनो गाज्रिबो मावफ्लाङो नाथाय सोलायनाया गोनांथार थ' हिन्दु बायदि नुयो होनदों आंखौ जेरैबायदिबो नुयो खायफा हिन्दु बायदिबो नुयोना ख्रिस्टियान बायदिबो नुयोना बेबायदि आरोना ब्रादार जाय कमेन्ट हरदोंमोन लाइफआव एन्जय खालामनांगौ जेसेबां हायो टेम्परारि लाइफ ओमफ्राय बाजैया टारगेट लागासिनो दङ मेथाइ सुजुनो सानैजों खननो एलबाम बानायनो र' गावनो माला टाइम होनो हायो नायनोसै बार्थडेबो फैगासिनो दं बिथांजोना इदिला कमेन्टआ पट फैबावलायबाय कमेन्ट्सआ गोबां फैबाय क्रो क्रो एक बार बातें प्यार से करो करो एक बार बातें प्यार से द कंफर्ट जोन कि इतना शर्मा क्यों प्यार रहे से तो बातें करना चाहिए ये इतना
शर्मा क्यों रहे मस्त हैं रहो द मस्ती कंफर्ट में जोन आग लगाओ बस्ती में नहीं मैं बराबर है मैं नहीं शर्मा रही हूँ कर रहे हैं मतलब अपना लैंग्वेज में वो विनीता कुछ रावत बातें बोल रहे हैं हाय इसीलिए भाई मैं हेलो नोंनि फलोअरफोर नामा बिसोर बेलेग हाँ, आब'आ मोजांसिम फरायनानै नार्स मोननाय अच्छा आङो पोस्ट बेसिक BSc नार्सिं खालामनानै फार्स्टआवहाय 3 years GNM खालामदोंमोन एन्ड आफ्टर दैट माने आङो दुइ बोसोर प्रेक्टिकल मावदों ना 2 बोसोर प्रेक्टिकल मावनायनि पर आरोबाव पोस्ट बेसिक BSc नार्सिं 2 years नि खालामबावदों आङो डिग्री आप दोनों की जोड़ी बहुत अच्छी है थैंक यू सित्रा लिखा दैमारि प्लिज ओंखाम जाबाय नामा बाजे ओंखाम जाबाय गारि ओंखाम जाबाय होनलायलांबाय मोखै संबाय ओंखाम जायाखौ मोगतां सरगियारि गावनि धोरोमजों जेबो खोथा गैया दा थेवबो मानसि हिसाबै बयजोंबो समजों गोरोबना थाब्लानो रावबो जेबो खालामनो हाया औ नंगौ विनीता रावत हाय हेलो दे दिला बयखौबो गुड नाइट गुड हाँ नाइट गुड बयखौबो नाइट रात बहुत हो चुकी है इसीलिए सभी को सोना चाहिए ना अभी ऑलमोस्ट हेलो 9 बाजै दासो बै 9:50 आंहानो नै सोरबा दासो औ फैदों गुड नाइट हेलो होनलायलांबाय हेलो गुड नाइट होननानैहाय बुङो फैबायमोन आङो नै सोरबा दासो फैदों सोरांसा बसुमतारी मिनिता गुड नाइट आब' होनना सोर इउटुबारा वेस्ट बेंगलनि हिनजाव लानाय जास्ट किसुमान हेटार्सफोरनि कमेन्टखौ एन्जयसो खालामो जोङो थाखायोना गाज्रि सानग्रा मेगन साग्राबो थाखायो एन्जयबो खालामो ओमफ्राय सानो आरोना एफा गाज्रि लिरनानै मालायखौथ' गाज्रियानो बुंबाय गावबो बेसेबां मोजां बेथ' बे बाद आरो मोनसे बुस्थु आं सानबाय थायो जाय मालायनि थाखाय बांद्राय गाज्रि सानबाय थायो गावबो मालाबाबो डेभेलप जानो रोङा गावनि गोसोखौहाय क्लिन दोननांगौ मोजां दोननांगौ गावनि गोसोखौहाय परिष्कार दोनोब्लानो नोङो गुबुननि गोसोखौहायबो मोजां नुनाय आरो नों जुदि गावनि गोसोआवनो मैला बा खालाय गोसो लानानै नायबाय थायोब्ला मानसिखौबो गुबुनखौबो नोङो गाज्रि नुनाय बेनो बुजायजाया बुजिना नङाबा सोरबा एफा बुजायाखै आरोखि आङो बेखौहाय जास्ट आं माने लाइफआवहाय जा आं अबजार्भेसन खालामो जोंलाय सानफ्रोमबो प्रचुर मानसिखौ लोगो मोननो नुयो थ' बे हिसाबैहाय जों लाइफआवहाय आंनि बे दा समनि बैसोसिमाव आं जा सोलोंबोदों नुबोदों बेखौनो बुंदों आरोखि नोंसोरजों शेयार खालामदों बुंबाङा भाभी मस्त लगते हो थैंक यू दे बाजे गुड नाइट होनबाय गुड नाइट oh have a sweet dream very much for your time गासैखौबो गोसो गोरबोनिफ्राय yeah thank you everyone for your valuable time सोरखौ नोङो दायो रोङा बियो नुबाय मिनिनाया जालाय दसे बन्द खालामदो ना जोंना हाबा जाखांनानैसो गोसोथोलायनाय ना बांसिन बिराद रमान्टिक हाय किसी का बुरा नजर ना लगे होनलायनायनि नामा बाजै गुड नाइट मोजां उन्दुना थादो नङाला सिमाङाव भुत नुनाय मावजि बारसिनो बियो सिमाङाव मावजि जोग्रासो लास्ट गुड नाइट होननानैबो आं मोनसे खोथा बुंबावनोसै ना नोंथ' बहुत गियोना गोथैयाखौ नोङो दांलाबायनो हानाय नङा एक्चुअली जोंलाय हेबिचुएट दै माने बे जिनिसफोरखौहाय जों मोनबो मोना जेब्ला आं मोदायखौ गिया नागिरोसो नुवाखै नोङो आं मा होनहरोमोनलाय हरावहाय डेन्जार बियो आं गैयाला नाइट डिउटियाव जेब्ला आं थाङो हारसिं जायोना
ओमफ्राय माबा माबा शब्द होफैयानो बिल्डिं दाखालाय गिदिर ना रावबो थायाबा पुरा शब्द फ्लेट फैयो नावहायनो माने फाक्कामोन रावबो गैयामोन थ' बियो गिनानैहाय फै मोदाय फै डेन्जार माबा खालामहरनाय होननानै बियो बुंले आङो ओमफ्रायहाय जोंनोलाय बिदिनोसै आं मोदायखौ गियालै मोदायखौ गिया दाना गिनो रोंला जेब्लानिफ्राय बे प्रफेसनाव फैदों गोथैखौ दांग्लिग्रा जाबाय दा बेनिखायनो बांद्राय गिनायमोन ना औ दे दोनदो नामा दोनदो आं दोननो रोंले दोनदोब्रा थाखुमा माबाय गावनि लाइफआवनो आंनिसो सानबाय नामा आंलाय दोनदो जायफोरनि कमेन्ट्सखौ रिप्लाइ खालामनो हायाखै सरि होननानै बुङो खारन फटफटनो फैयोना मोदाय गैयाब्रा गैयालै मोदाया मानसिफोरनावसो हाबजोब्बाय आजिखालि बारा जाबाय बेखौ खोथाला बेयो मालाबा मालाबा गिलायो गोथैफ्राखौ जों थांनानै मा खालामहैयोलाय गोथैफ्राखौ थांनानै मा खालामो गोथैनि मेगन नायग्राया नाम्बार 1 बियो ओरै खालामो ओरै फसेरनानै नायबावो फाग्लिया मानसिफ्रा गिना खाजोबखानाय दा हरावहाय आंनोथ' गोथै जानानै मानसिफोरखौ सिनानै जेबो मोनखाया माने आंनि साननायावहाय हयतोबा माने इउनिफर्म प्रत्येकटा इउनिफर्मआवहाय जेमन पुलिसफोर बा आर्मिफ्राबो इउनिफर्म गानब्ला मोनसे आलादानो गावनि ड्रेसनि हिसाबैहाय गावनि इउनिफर्मखौ लानानै डिगनिटि मोनसे पावार फैयो बेबायदिनो बैयावसो दानो गासैनिसिमबो खुलुमबाय लास्टाव बे आंखौ लेंफाबाय थानाय फैफाबाय आंनाबा आं गोसो गैयामोन बयखौबो खुलुमबाय गुड नाइट एक्सखौ दानदो ओमफ्राय सेभ एन्ड